खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आङो नैबे दुखुथिया न'खराव सफैनानै दङ। बे दुखुथिया न'खराव मानो फैदों होननानै बुङोबा नोंथांमोना मिथिलांगोन, आं खोन्थालांगासिनो दङ। बे गामिया बबाव दं होननानै बुङोबा जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दमगाव गामियाव बे जाथाया जादों लोगोफोर। ओमफ्राय दाख्लैहाय बिथाङा 4 थारिखआव रुंसारि जानानै थांबाय। बिथांनिनो दिनैहाय मेम'रियेल प्रग्राम लानाय जादों आरोखि ना, मेम'रियेल सार्भिस। दा बिनि थाखायनो आंबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैबाय रायजोफोर। मानो होननानै बुङोबा बिथांनि जे रुंसारि जालांनाय, अबथियारा रुंसारि जालांनायाव गोबां जोंहा हांमा थाबाय। मानो हांमा थाबाय होननानै बुङोबा बिथाङा माने जोंनि बे गामियावहाय माने सरकारि गावबुराबो मावोमोन। गावबुरा दायित्व एबा बिबान लानानै बिथाङा गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे गामिखौ सामलायबोयोमोन। बयखौबो समान नोजोरजों नायनानै बयखौबो मोजां बिसार खालामोमोन। आरो बिथाङा बे गामियावनो फिसा फार्मासिबो होयोमोन आरोखि ना रायजोफोर। बे फार्मासिखौ होनानैबो बिथाङा गोबां मानसिफोरखौ मदद खालामबोबाय। फार्मासि होनाय समावबो सान हर बिथाङा खस्थ' खालामोमोन। बेमारि लोमजानानै मोनाफ्राव लेंहरबानो फैयोमोन, फन खालामबानो फैयोमोन। बिथाङा गाव गोबां मदद, गाव बिराद माबा खालामनानै आरोखि ना, खस्थ' खालामनानै मानसिफोरखौहाय फाहामोमोन आरोखि ना। बिथाङा जोबोद गोसो गुदुंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जोंहा समाज हिसाबै बिराद लस होननानै बुंनांगोन रायजोफोर। मानो होननानै बुङोबा बिथाङा थैथ'नाङामोन बा थैनायनि सम जाथ'वाखैमोन। मा खालामनो, बिथाङा थाबावनो लुबैदोंमोनब्लाबो बिथांखौहाय इसोरा लांबाय। मा खालामबावनो, बिथांनि थैनायाव जोङो जेबो खालामनो हाया मानसि हिसाबै, एकमात्र बियो इसोरनि खोथा। दा बेखौनो आं बुंबाय रायजोफोर। बिथांखौहाय फाहामनानै लाखिनो थाखाय बिनि फिसा बिसिनि जाथि बंस' गोबां सेस्था खालामदोंमोन रायजोफोर। थेवबाबो मा खालामनो, मानसिया संसाराव थांनानै थाबाय थानो होनब्ला मोना। बिनि थाखायनो बिथाङा दिनैहाय गावनि सम आरो थारिख बायदि बिथाङा रुंसारि जानानै थांदों दाख्लै 4 थारिखआव। दा बिनिनो दिनै प्रग्राम जादों आरोखि ना, मेम'रियेल सार्भिस। बिथांनि नामानो जाहैबाय रायजोफोर, माने बिथांनि नामा जाबाय बिन'द बसुमतारीमोन। बिथाङा सरकारि गावबुरा आरो प्लास फार्मासिबो होयोमोन आरोखि ना। बिथांनि आखल आखु जोबोद मोजांमोन। दा बिथाङा गावनि फिसा, गावनि हिन्जाव, जाथि बंस', बाय बाहागि बेखौहाय गारनानै नागारलांबाय आरोखि ना, गारनानै थांबाय। दा बिनि थाखायनो आं खावलायबाय रायजोफोर, माने मानसियाथ' थांनानै थानो होनबानो संसाराव थांनानै थाबाय थानो हाया। बिनि थाखायनो जों मा खालामनांगौ रायजोफोर, बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों, बेखौनो आङो बिथांनि जानानै आर'ज गाबनानै आंनि बे देखायनायखौ बावनो दोनथ'बाय रायजोफोर। बयनिसिमबो गोजोन्थों।